इसिग्राब समायना जोंनि बर' हारिनि ड्रेसखौ गाननानै मा दिन्थिनो सानदों नानिमोन नोंसोरो? बाब्रे बा मा बेफोरो? नोंसिनि गोसो मैला लानानै मोसानाय बैफोर डान्सफोरा बर' दख'ना गाननानै बर' दख'नाजों समायथाव नङा। मा मोनखो जेन'बा आगैमोन नानिमोन? नायनायाव बेसेबां समायना रमायना नोंसिनि महरा, गाननाय ड्रेसजों बेसेबां समायदों, नाथाय बे दख'नाखौनो लानानै दिनै नायलाय मा एसिग्राब अयनाय लासिं सिं अयनाय बिमा बिफा दंना गैया, बिदा फंबाय बिब' बिनानाव दंना गैया नोंसिनालाय? बे फैखोला फैखोसि बिदि मोसाबासो जागोन नामा? मोनफ्रोमबो भिडिअ'सआव नायलाय बाबा मोनसेल' नङा, आयौ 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 माने बर' ड्रेसखौहाय गाननानै बिराद लासिं सिं खालामनो सानबायसो नामा नोंसोरलाय? अ माय गड, जोबोद दुखु नांथाव आरोना। दिनै आं बे भिडिअसखौसो नुनांगौ ना? बाबा बाबा बा फेसबुक बोलाबानो नुखायो भाइराल भिडिअसफोरासो। थोद अयनाय जादों नानिमोन, बेबायदि खालामनो नाङा। जोंनि बर' हारिनि ड्रेसा गोबां गोथार समायना रमायना, रावनिबो ड्रेसजों रुजुनो हाया। जोंनि बर' दख'नायानो हलि ड्रेस, बयनि हारिनिस्राय जोंनि हारिनि ड्रेसानो गोथार पियर गोथार, जेबो मोदोम नुजायै। स' बे दख'नाखौ लानानै दिनै गोबां मानसिफोरा मा होनो मिथिगासिनो, गोजान गोजान जायगानि आउट अफ आसाम ना, आउट अफ इण्डियानि माखासे गोबां जायगायावबो जोंनि बर' हारिया गोबां गोसारगासिनो दं लासै लासै लासैनो। स' बिथांमोनाबो नायगोन, बिसोरबो नायगोन, गोबां काउन्ट्रिनि गोबां जायगानि मानसिफोरा नायगोन जे बर' दख'नाखौ ओरैनोबाबो मोजां नुखायो नर्थ इस्टनि होननानै गोबां बिसोरो मोजां मोनो। नाथाय बेफोरबायदि डान्सजों फैला फैसि देखायनाय गोबां गाबोन समनियानो भाइराल जागोन, बिसोरबो नुहैगोन, मासे लेथ्रा होननानै सानगोन। बेबायदि सानजानो नाङा जोंनि हारिया। ओरैनोबाबो जोंनि बर' समाजाव गोबां ससियेल स्टाडिस होननाया गोबां खम, जोंनि ससियेल माबाया मा होनो नलेजआ गोबां खम। बेफोरबायदि गाननानै देखायनानै मोसानानै जोंनि ड्रेसखौहाय लाजि फोनांनो नाङा। नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया, नाथाय आं दिनैबो दख'ना गाननानै भिडिअस बानायनो हायाखै, मानो होनबा आं दायो डिउटियाव दं। आं बुंखादों अलरेडि, आङो फुल डे आं डिउटियाव थायो, फुंनि 10टानिफ्राय लाना मोनानि 8टासिम आं डिउटियाव थायो। मालाबा समावथ' लेटबो जालाङो, 8टा 9टा 10टा बेबायदि जायो बिजि जायोब्ला। जियानो जा आङो दख'ना गाननानै भिडिअस खालामनो हायाखै, नाथाय आं नैबे भिडिअसखौ लानानै आङो गोबां दुखु मोनदों। बेबायदि जोंनि ड्रेस हारिनि बर' हारिनि ड्रेसखौ गाननानै बेबायदि भिडिअस खालामनो नाङा, फैखोला फैसिसै गावनि मोदोम नुजालायनाय बेफोरबायदि खालामनाङा आगैमोन। फेमास जागोन बेबायदि जों नङा, फेमास जा, मोजां रिल्स बानायनायजों, मोजां केरेक्टारजों, मोजां गाननाय जोमनायजों फेमास जा, बेफोरबायदि माने गाज्रि बेब'हारजों फेमास जानो नाङा। आंनि गुरैयै खावलायनाय आरोना बिनानावमोननिसिम, नोंसोरखौल' बुङाखै, गोबां बिनानावमोन दं, गोबां आब'मोन दं, गोबां जोंनि हारिनि दङ आरोना, आं गासैखौबो बुङो। स' आंबो एसेग्राब गोरों नङा, अब्लाबो जि एसे रोंदों माने समायथाव बेफोरखौ आं मोजां मोनो, आरो जायनो समायथाव नङा जोंनि हारियाव लाजाथाव नङा आं बेफोरखौ बखियो आरोना। थ' बेखौ बखिनाय नङा, आं बुजायदोंसो। गोबाङानो बुंगोन दा बखिदों जावदों, बेबायदि नङा आगैमोन। स' गाज्रि मोनोबा आइ एम रियेलि सरि, खिन्थु आङो नुनायखिनिखौ आङो बुंगोन। मा होनो जुदि फेमास जानो लुगैदोंबा नोंथाङा नोंनि चेनेलनि लिंकखौ आंनो हर, आं प्रम'सन खालामनानै होगोन आरोना। एसेबांनाखि आंबो गिदिर नङा आंनि चेनेला, अब्लाबो जेनिखि सिनायजानो लुगैदों नोंथांमोना लिंकखौ हरना दोन आरोना नानिमोन, माने आं प्रम'सन खालामना होगोन। नाथाय बेफोरबायदि गाज्रि गाननाय जोमनायजों केरेक्टार लुजजों बेबायदि देखायनो नाङा आरोना, भिडिअसखौ लाबोनो नाङा। गोबां फैखोला फैखोसि बेफोरखौ मोजां नुवाखै, समायथाव नुवाखै। नोंसोरखौ गाननायजों, दख'ना गाननायजों आरो महर मुस्रिया जोंनि इसोरा हरनाय बासिनो हाया, जोबोद समायना नुदों। नाथाय नोंसिनि बै मा होनो बाज्ल'ला बाज्लि फैखोला फैखोलि गाननायखौसो मोजां नुवाखै नानिमोन। स' भिडिअसखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन, मानो होनबा आं एसे बिजि, आंहा कास्टमारबो दङ, कास्टमार फैगासिनो। स' थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय गासैनिसिमबो। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन।